बे समावहाय आङो दिनैनि बे ससियेल मिडिया बड'लेण्ड बुब्लि आरो गासिबो ससियेल मिडियानि गेजेरजों दिनै गोथार बाथौ सान बे माग दाननि नैथि मंगलबार गोथार बाथौ सानखौ लानानै जोङो नैबे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सिखोना जाहार बिजाब दुलाराय बाथौ गौथुमनि सिङावहाय जोङो नैबे सिखोना जाहार बिजाब दुलाराय बाथौ गौथुमनि गोथार सिबिसालियावहाय जोङो मोनसे गोथार बाथौ सानखौ लोब्बा लानानै दिनै बे ओनसोलनि रायजो राजा गासैबो बाथौ सिबियारि बिथांमोनहा नुजाफैदों। दा बे नुजाफैनायनि गेजेरजों जोङो माखासे जोंनि रुंसारिफोर जोंखौ नागारनानै थांनाय जायफोरनि जिउ आत्माया सोरगोआव जायगा मोनथों होननानै जोङो गोथैसि बावनाय हाबाफारि लाखांदों। आरो बिनि सिगां जोङो बे दुलाराय बाथौ गौथुमनि गोथार फिरफिला बिरहोनायनि उनावहाय जोङो बोराइ बाथौनि नामाव आर'ज गाबनायनि गेजेरजों जोङो सिन्थिदों। दा आङो बेखौनो खावलायनो लुबैदों, दिनैहाय बे गोथार बाथौ सान बे दुलाराय बाथौ गौथुमनि गेजेरजों जोङो बे बाथौ सानखौहाय जोङो BTC सरकारनिफ्राय आरो आसाम सरकारनिफ्राय जोङो दिनैहाय मोननाय जादों। बेखायनो दिनैहाय आङो बे गोथार बाथौ साननि गेजेरजोंहाय रायजो राजा गासै जोंनि बाथौ सिबियारि जेरै सोरजिगिरि बाथौ, रुपामनि बाथौ, जय नारायण बाथौ, गुबुन गुबुन जोङो दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव बुलि बाथौआनो जा जेखि बाथौआनो जा बे दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानानै जाहाथे बे गोथार बाथौ सानखौ मोजाङै मोजां जोङो गोजोननाय लानानै जोङो फालिलायनो थाखाय आङो खावलायनाय जाहैदों। आङो बे दिनैनि बे गोथार बाथौ साननि गेजेरजों बाथौआ हयथ' मोन 10 खुन्थियाजों गायनाय आरो मोन 12 खुन्थियाजों गायनाय आरो मोन 16 खुन्थियाजों गायनाय आरो मोन 18 खुन्थियाजों गायनानै बेवहाय दाउथुब बिखा जे जोंहा मोनसे फायनाय जायो। बे फायनाया जाहैबाय हयथ' सोरबाया सिरिनै दुमनानै फायो, हयथ' सोरबाया सिरिथामनि गेजेराव फायो आरो सोरबाया खुन्थिया थसेखौ बजबनानै फायनाय जायो आरो सोरनिबाया थथाम खुन्थियाजों बेखौ बोख्रबनानै दाउथुब बिखा मोनसे हेबनानै जोङो मोनसे दुलाराय बाथौ गौथुमनि गेजेरजों बेखौनो गासैबो बिनि गेजेराव दङ होननानै जोङो बिसास खालामदों। आरो बोराइ बाथौखौ दाउथुब बिखा हेबनाय बा बेवहाय मोननै खामि होनानै हेबनाय, बेहाय माखासे जोंहा गोनो गोथो थानांगौ गैया। इसोरखौ मोननो थाखाय जोङो बेंगलावनो जा, नेपालावनो जा, अरुणाचल, मेघालय, बांलादेश जेरावखि थाया मानो जोंनि बाथौ धोरोमा एखे जोंनि बे नेम निथिखौ लानानै सोलिलांबाय थाबानो आङो जोंनि बाथौ गौथुम हिसाबै जाहैगोन। आरो बे गौथुमनि माखासे नेम निथिखौ सोलिनानै नेम निथिखौ सोलिनो हायाब्लाबो आङो बेखौल' खावलायनो सानदों जे गासैबो दालाय दासाया थायाथों मानो बेखौ जोङो माखासे गोनो गोथो लानो नाङा। बाथौआ बाथौयैनो थागोन, खिन्थु बाथौखौ जोङो सारा मुलुग संसाराव भारत गभर्नमेन्टखौ बाथौसिम मोननांगौनि बेलायाव जोङो जोंनि बे बाथौ गौथुमनि दैदेनगिरिफ्रा दिनै सान हर नाजागासिनो दङ आरो बाथौ धोरोमनि गोबां बिजाब दिनै सोरजिगासिनो दङ। आं बेखौ दिनैनि बे गोथार बाथौ साननि गेजेरजों रायजो राजाफोरनि सिगाङाव फोरमायथिनाया बेनोसै आरोखि। धोरोमाथ' धोरोम होनोब्ला जोङो माखासे बुलि बिदान बा मोनसे फुल प्रसाद बा फिथाइ सामथाइ प्रसादफोरखौ होनानै बियो इसोर मोननायनि मोनसे, इसोरखौ बोराइ बाथौखौ मोननायनि मोनसे राहा लामा। जेखियानो जाया मानो सोरबाया बुलि बिदान होनानै बेखौ सिन्थियो, सोरबाया फुल प्रसाद होनानै सिन्थियो, सोरबाया प्रसाद इरि होनानै सिन्थिनाय जायो। थेवबो जोङो अबंलावरिखौ बोराइ बाथौखौ जेरैखि मोना मानो दिनैहाय जोंनि बर' माहारिफ्रा गोदोनिफ्रायनो दिनै जेखि जाया माखासे जोंनि गोजाम नेम निथिजोंनो दिनै फुजा बुलि बिदान होनानै दङ। थेवबो जोङो नैबे दासिमाव माखासे जोंनि साननो हनो गियान गुनि गियानिफ्रा माखासे सोलायनाय खान्थिजों माखासे राहाफोरखौ नायनानै हयथ' बेहाय माखासे फुजा होनाय खान्थिया नेम निथिया लेथ्रा आं होननो सानाखै। दा जाहाथे माने माखासे फाव फेसनफ्रा मोजाङै मोजां जालाङो बिनि थाखाय जोंनि गोरों गोराफ्रा बेखौ खामानि मावनो सिगांबोनो आङो खावलायनाय जाहैबाय। जाहाथे बुलि बिदानानो जाया मानो बा माखासे जेखि जाया नेम निथियानो जाया मानो जाहाथे जोङो बे बाथौ गौथुमनि गेजेराव थानानै जोङो फुजा निथिखौ होलांनो हागोन होननानै आङो खावलायनाय जायो। धोरोम बारस्लायनायाथ' एसे गावबागाव साननो गोनां बाथ्रा। थारमाने जोंनि बर'फोरनियाव जाहैबाय माखासे जोङो गोनो गोथो दङ। सिकित' खमनि थाखाय जोङो माखासे डाक्टार इन्जिनियारफोरनि सान्थौफोरखौ जोङो सिन्था धारा खालामनाया खम जादों। बिनि थाखाय जोङो एसे एनै लोमजायोब्ला जोङो माखासे नायगिरिफोरनि खाथियाव थांनानै बेनियाव जोङो सोंहैनाय जायो। बेखायनो जोंनि बे
माखासे लोमजानाय साजानायफोरखौ सोखानो थाखाय मोजां मोनसे डाक्टारनि सिकित्सा मोनैयाव हयथ' सोरनिबा फंसे फंनै बुंनायाव जोङो ओरै खालामोब्ला हयथ' नोंनि बेमार आजारा हामगोन होननानै बेबायदि बुंनायाव माखासे धोरोमनि लुबैसुला खाबु फलानफ्रा माने माखासे परामर्श होनानै बे धोरोम सोलायनायनि माखासे नेम निथिखौसो बे बेमार आजारनि सायाव फोलायनानै होयो होननानै आङो बेखौ बुंनाय जादों आरोखि।